दा थांनाय 2020 सननि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथानि बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ सनितपुर जिल्ला हिसाबै गोबां जिथि जेंना जोंनि गेजेराव जिथु दङ हानि जेंनाया दिनै नांगौ बायदि दिनैसिमबो जोबाखै फरायसालिनि जेंनाया दिनैसिमबो जोबाखै जोंनि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार आरो बिटिआर सरकार दानि जि प्रमद बर'नि जि दैदेननायाव जि सरकार बिथांमोनाबो जाहाथे जोंनि जि बे एकर्डनि 3.1 मेन दफाया दा बेनिनो 60टा गामिया हाबनायजों लोगोसे जोंनि बै गामिफोरनि जि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम नांगौ बायदि जायाखै खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय रायजोफोर नोंथांमोना इन्ट्र भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आङो मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों बिटिआर गोजोन गोरोबथा जानाया 4 बोसोर बारलांबाय 5 बोसोराव आगान होनो थांगासिनो दङ दिनै 4 बोसोर बारसेयावबो दासिमबो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय बायदियै बिटिआरनि सिमा बारायनाय सनितपुर आरो बिसनाथनि माखासे बर' रायजो राजाफोरखौ बिटिआरआव सोसननाय बे खामानियाबो दासिमबो आबुङैनो मावफुंजानायखौ जोङो बे समावहाय नुनो मोननाय जायाखै बिनि अनगायैबो जायफोर बर' गामिफोरा बिटिआरआवहाय सोसनजायै बै बिटिआरआव सोसनजायै बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउसिआवहाय सोसननायनि खोथा होदोंमोन नाथाय दासिमबो सरकारा बैफोर बर' गामिफोरनि सिमाफोरखौ दासिमबो थिक खालामनानै होनायखौ जोङो बे समावहाय नुनो मोननाय जायाखै सनितपुर जिल्लानि सा ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरनि हा हुनि जेंनाया दासिमबो आबुङैनो सुस्रांजानायखौ जोङो बे समावहाय नुनो मोननाय जायाखै एमपि बिसायख'थिनि साननैसो आगोलाव हग्राजुलियाव सानैसो रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइखौ सरकारा राननानै होदोंमोन बै समाव बुंदोंमोन जायफ्रा हानि फोरमान बिलाइखौ मोनाखै एमपि बिसायख'थि उनावनो हानि फोरमान बिलाइखौ जोङो राननानै होगोन होननानै सरकारा रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन बे हानि फोरमान राननाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानग्रान दिपेन बर' बिथाङाबो दङमोन नाथाय दिनै एमपि बिसायख'थिनि उनावबो बिजेपि सरकारानो थाफिनबाय बिजेपियानो देरहासेयावबो दासिमबो मानि थाखाय सरकारा बैफोर आद्रा थानाय खामानिफोरखौ मानो मावनानै होआखै जाहोना मा जों बर' रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो सरकारजों थगायजागासिनो दङ बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायावनो लिरनानै लाबोखानाय दङब्ला बर' बिजों फरायसालिफोरनि माखासे जेंनाफोरखौ सरकारा मानो दासिमबो आबुङैनो सुस्रांनानै होनो हायाखै प्रमद बर' बिथाङा बै समाव बुंदोंमोन रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बिथाङा मा बाथ्रा बुङामोन दिनै जों मा खोनानो मोनखो दिनै जोङो मा नुनो मोनखो फिन दुलाराय बर' फरायसा आफादा धरना हाबाफारि लाफिननो गोनां जानानै फैबाय साननानै नाय रायजोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानग्रान दिपेन बर' बिथाङा खावलायनाय बायदियै बर' रायजो राजाफोरा एमपि बिसायख'थियाव बिजेपिनो भट होनानै बिजेपिखौनो सरकाराव लाबोफिनबाय नाथाय दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय जाय खामानिफ्रा दासिमहालागै आद्रा जानानै दङ बैफोर खामानिखौ बिजेपिया गावसोर सरकाराव फैसेयावबो गावसोर देरहासेयावबो बर' रायजो राजाफोरा बिजेपिनो भट होनानै देरहा होसेयावबो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय माखासे खामानिफोरखौ सरकारजों जों बर' रायजो राजाफ्रा आबुङैनो मावनानै होजायैया बे जोबोद दुखुनांथावना रायजोफोर बे जोबोद दुखुनांथावना बे जोबोद साननो गोनां जानानै फैदों बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला जों बर' रायजो राजाफोरखौ गावसोरनि भटनि मुलाम्फानि थाखायसो हाथियार बायदि बाहायगासिनो दं रायजोफोर सनितपुर जिल्ला दखरा बर' फरायसा आफादा 52 बोसोरसालिया जथुमा खुंनायजों लोगोसे बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारखौ मा खावलायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि 52 बोसोरसालिया जि जथुमा बेयो दिनैनिफ्राय साननै सिगांनिफ्राय जाबाय थादों बेयो अर्थात 9 अक्ट'निफ्राय जादों 9 अक्ट'आव दखरानि दङमोन सातिकेजिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि दा बेहाय दुलाराय बर' फरायसा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानिफ्राय जिहेतु थान्दै बिथांमोना फैनानै बेहाय दङ आरो दिनै जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोथार जि फिरफिला बिरहोनाय जे फुंनि समाव हाबाफारि बेयो जाबाय मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय बेबो जाबाय आरो बेजों लोगोसे बिथांनि मुङै बिबार बावनाय गेदेरमा सुबुंफोरनि मुङै बिबार बावनाय बे हाबाफारिफोरा जाबाय दा आङो बेखौनो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादाव
थानानै हारिखौ अरायसम फोथांना लाखिनांगौनि थाखाय हारिया अरायसम गेरेमसा जानांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबाफारिफोर लायो थांनाय समफोराव लादों आरो फैबाय थानाय समफोरावबो लागोन दा माहारिनि मोनफ्रोमबो अलखदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा थाफानानै बेवहाय खामानि मावदों दा बेखौनो लोब्बा लानानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया जोङो अरियेन्टेसन हाबाफारि लादों इडुकेसननि सायाव दा बेवहाय सिभिल सार्भिसनि सायाव जोङो बोरै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा फैबाय थानाय जिउआव गावनि जिउ खुंनायाव सिभिल सार्भिसआव जुदि नोङो जाफुंसार सुबुं बा जाफुंसार फरायसा जुदि जानांगोनबा माबायदि जानांगौ दा बेखौ जों गुवाहाटीनिफ्राय ISPMनिफ्राय बेसेबां रोंगौथि गोनां बिथांमोनखौ जों लाना फैदों दा बेवहाय बेजों लोगोसे जे कम्पिटिटिभ जि एग्जाम दायो आसाम गभर्नमेन्टआ गोबां माने साख्रि होगासिनो दङ बे कम्पिटिटिभ एग्जामफोराव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बोरै बाहागो लानांगौ दा बेबायदि मोननै सेमिनार जोङो मैया 10 अक्ट'आव लादों दा दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेल दङ दा बे गेवलां मेल जानायनि सिगाङैनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हालामनि सनितपुर जिल्लानि हालामनि बे ओनसोलनि फरायसा फरायसुलि बिथांमोना जिहेतु जोङो एसे बेकवार्ड ओनसोलाव दङ हिसाबै जेरावनोखि जोंनि लामा पदुलि मोजां नङा फरायसालिफोरा दासिमबो भेन्सार फरायसालिफोराव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया दा बेनिखायनो बै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै जोङो बेवहाय स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि सायाव बेवहाय सावरायमेल लादों दा बे सावरायमेलाव रिसर्स पार्सन हिसाबै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि दायो भारतबर्षनि राज्य सभानि MP बिथां मानगोनां रोनगोनां नार्जारि बिथाङा बेवहाय फैगोन आरो बेजोंनो लोगोसे सासे सुबुं फुंखा महरै जों बाहागो लाबावगोन दि तेजपुर इउनिभारसिटिनिफ्राय जोंसार ब्रह्म डक्टर जोंसार ब्रह्म बिथाङा फैगोन दा बेवहाय फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लागोन दा बिथांमोना फैबाय थानाय समाव स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन जुदि लानांगोनब्ला दिनैनि बे 21st सेन्चुरियाव फरायसा फरायसुलिफोरनि जि मोनसे बादायलु जि मुगा बे मुगायाव जुदि जोङो जौगानांगोनब्ला बोरैहाय जोङो थानांगोन बेनि सायाव जोङो लादों आरो बेजों लोगोसे दिनै जि जोंनि बर' समाजनि जि बिमाफोरनि जि मोनसे थासारि बर' समाजनि बिमाफोरा गावनि गथ' गथायफोरखौ जत्न खालामनायजों लोगोसे गावनि न'खरखौ बोरै बेंनांगौ दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुम मोनसे आफाद जिहेतु दानानै होनाय दङ जोंनिनो जिहेतु गांखं हिसाबै दा बेवहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि थाखायबो जोङो मोनसे हाबाफारि बेवहाय लानानै होदों बिमा गौथुमनि थाखाय दा बिमा गौथुमा दा बेवहाय जोंनि ओनसोलनि आइ बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन दा जोंनि बर' न'खर समाजखौ जोङो जौगाहोनांगोनबा मा जोङो थानांगौ मादि थानांगौ माबायदि जोङो बाहागो लानांगौ बेनि सायाव दा बेनिखायनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोथार फिरफ्ला बेरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों आरो बर' हारिया गेरेमसा हारि जानांगोन बेनिखायनो दिनैनि जि लाइमोनफोरा जि लेभेलाव थायाथों मानो दि कलेज स्टुडेन्टफोरा मोजाङैनो फरायनांगोन फरायसालियाव फरायनाय फरायसा फरायसुलि बिथांमोना मोजाङैनो फरायनांगोन जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना माबा मोनसे जाहोनाव न'खरनि असुबिदायाव बा ओनसोलनि माबा मोनसे असुबिदायाव फरायनायखौ जुदि गारबायब्ला खिन्थु सासे बर' मोजां सुबुं जिहेतु जानांगोन दा बेनिखायनो बै बिबानफोरा जोंनि जि लाइमोननि जिहेतु दायित्व दङ हिसाबै दा बै लाइमोनफोरा जाहाथे सासे गुन गोनां जायो माहारिखौ अनसायनाय जायो आं बेखौ खावलायदों सनितपुर जिल्ला हिसाबै गोबां जितु जेंना जोंनि गेजेराव जितु दङ हानि जेंनाया दिनै नांगौ बायदि दिनैसिमबो जोबाखै फरायसालिनि जेंनाया दिनैसिमबो जितु जोबाखै दा थांनाय 2020 सननि 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथानि बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ दा बे गोरोबथानि गेजेरजों सनितपुर जिल्लाया खुब आखाबादि खुब मिजिं दङ आरो मिजिंखौ लानानै जोङो गले दिनै थांनाय थान्दै मेलावबो जों गोबां रिजलिउसनफोर जों लादों नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि क'क्राझार दतमा जि जानांगौ दा बेवहाय जोङो रिजलिउसनफोरखौ हरगोन आरो दिनैनि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार आरो बिटिआर सरकार दानि जि प्रमद बर'नि जि दैदेननायाव जि सरकार बिथांमोनाबो जाहाथे जोंनि जि बे एकर्डनि 3.1 मेन दफाया दा बेनिनो 60टा गामिया हाबनायजों लोगोसे जोंनि बै गामिफोरनि जि एडमिनिस्ट्रेटिभ जि सिस्टेम नांगौ बायदि जायाखै बायदि जों फिल खालामदों आरो जिखिनि गामि 400-500 जि हाबना दङ थाबैनो जाहाथे बेयो जायो 2025नि जि बिटिआर जि इलेक्सन जायो बै इलेक्सनाव जाहाथे बे ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बा जोंनि जाय ओनसोलफ्रा बिटिआराव हाबसनगोन बै ओनसोला जाहाथे माने भट होनो मोनो बेखौ रायजो राजा मिजिंथिनानै दङ बेखिनिखौ जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै जों बिथांमोनखौ खावलायगोन